लेखा हमबाय जत नायतनाय मीडिया थ्रुते जत ताकते बहुत सम हमजों मारवै बिनि जों आरो कोअर्डिनेशन कमिटी फर्म खालायनायनि बागै मीटिंग खालायखा कोअर्डिनेशन कमिटी फॉर दिल्ली बर' अभियान जों थांनायनि नायतमो महाराजानि नेतृत्वे जों ग्रेटर टिप्रालैंड मुभमेंटनि बागै दिल्लीआव थांनाय जोंनि दिल्लीनि ट्रेन शिड्यूल हिंखायाव माहाय 3 तारिखआव जों लांफैनाय दिल्लीनि बोखा आखे त्रिपुराव 3टा जायगायाव बाथागै जोंनि दिल्ली अभियान थांनायनो कारणानि सेब्रजांनाय कायसा हिंखे आम्बासा ते कायसा हिंखे कुमारघाट ते कायसा हिंखे पानीसागर माहायके 3टा जायगायाव ट्रेन बाथागै जोंनि दिल्ली अभियान थांनायनो जों कारणानि बागै सेब्रजांनाय दिनै जों कमिटि खालायखा 15 जना कमिटि खावै कायसा कोअर्डिनेशन कमिटि हाई लेवलनि कायसा कमिटि खाखा शुद्ध दिल्ली थांगोनि बागै बाहायके मेनेज खायनाय सब कमिटि खानाय दिनै फोरनि उंगै भलन्टियारनि उंगै दिनै मीडियानि उंगै जत नांगमानि सिंगार टीम तलांनानै मद्रे पजे नांगमानि कमिटि खानानि बागै कायसा हाई लेवल कोअर्डिनेशन कमिटि जों खालायखा और जगह आं दंगो जोंनि TW नि प्रेसिडेंट दंगो जोंनि TF नि प्रेसिडेंट दंगो तेबो मेम्बार ऑफ सीनियर MDC रक दंबायबो EM बो दंगो माहायके जों कायसा कमिटि खाखा जोंनि नायमों अमनो जोंनि बुबाग्रानि नेतृत्वे जों ग्रेटर टिप्रालैंड मुभमेंट जों दिल्लीआव फुनो वैरनाय जे जोंनि थानसा उंगै जबा खायखांके जोंनि बोसो फान दं अबस जों फुनो वैरनाय जोंनि बुबाग्रा नेतृत्वे जों आशा खायबो जोंनि ग्रेटर टिप्रालैंड जों जेसे फैनो मानाय दानि के प्रिवियस ईयर जों नोबो जेफ्रो जों टिप्रासाराव थानसा उंगै जबा खायखांके जों चेमानि इतिहास जोंनि चेमानि लाइबमा जों नोब्रया हानि बागै जों कयतो दंगो दिल्ली बर' अभियाननि बिसिते जों दायित्वनि जोंनि ग्रेटर टिप्रालैंड मानानि बागै दै नानानि बागै जों जबा खालायनाय जत थानसा खालायो जागायाव दिनै YTF नि जतनि से भूमिका नानाय TW नि जतनि से भूमिका नानाय जों फुनो वैरनाय YTF नि फान जों फुनो वैरनाय जोंनि TWF बोरै मथानि फान जोंनि बुमारनि फान जों आरो नों फुनो वैरनाय कय तारिख थांनायसो जों थानाय 3 तारिखआव पहिलावनो मेनसन खायखा 3 तारिख 3टा जोंनि ट्रेन शिड्यूल दंनाय आगरतला बादारगारनि सिमि जों 3 तारिख 3टानि सिमि दिल्लीआव थांनायनि बागै लामरनाय बनिफ्राय जों 7 तारिखआव किफिले फैनाय ताकलाय रगले राबले जों 1600 जना जोंनि टारगेट दंनाय 1600 जना बनिसाय किसा लाइ फैनो मानो आइफोन ताबकसो जरा जों 1600 जना टारगेट खायो तानि के ट्रेन प्रॉब्लम दंगो जों ट्रेन माया जे ट्रेन कायसा मामानि अबायनि माथानाय जोंनि टिप्रासाराव दिल्लीआव थांनानै जदि टिप्रा मथानि उंगै ताबक ग्रेटर टिप्रालैंड मुभमेंट खायनाय के जोंनि बर'नि बागै अभाब करै ताबक जतनो साइतों आले माथाय दे आंले माथाय दे पारानि बर' जतनो साइतों फेबा आं कयनानि मुसु जत ताखुक दै बुखुक सनो कयनानि मुसु जों लिमिटेड केसि मातलां जानाय तानिखे आरो तंजानायबो किसा असुबिदा दंगो थांनायनि बागैबो ट्रेनबो जों आसो गोबां माया जदि माखा हेंके जों थांनायनि बागै सेब्रनाय आरो सारनानि तंरनानि बागै ब्लै प्रब्लेम उंगो दिल्लीआव जदि सिनि बागै हाजार तंजानाय जों एकोमोडेशन माखा हेंके जों तलाङै मानो आरो थांनायबो रेडी दंगो हायसि जोंनि टिप्रासारनो जों दिल्लीआव तलाङै ताबो 50,000 फन बर' कुथुरै मानो फेबा आं जतनो नाकारसानो जों आसो गोबां थाङै माया जों ट्रेन कायसेनि बिसिङावनो लिमिटेड खालायबै ब्लक कमिटिनि लिडार बाय कम्युनिकेशन खायबायदि थांनायनि बागै ब्लक लेवल डिस्ट्रिक्ट लेवल कैसे अब कोऑर्डिनेशन कमिटी जरा चौंजाखा बर गई जब हमें बरंग टोटल ब्लक को पॉइजन थानाय बा सब कोऑर्डिनेशन कमिटी थानाय आरो सब कमिटी थानाय विभिन्न कमिटी थानाय तब सब कमिटी ताकले जों डिसिप्लिन भाबे मेंटेन खाई जों 3 तारिख नि जे दिल्ली बर' अभियान न जों सक्सेसफुल खाई 3 तारिख जों ट्रेन कानाय सिद्धि आश्रम ताई और त्रिपुराव 3टे स्टेशन
Mwthak jangnai Ambassa Panisagar tei Dharmanagar betai जों 5 तारिख सारिखौ सौहैनाय ते 6 तारिख बे 7 तारिख इनके सिनि अ दिल्लीनि गेदारिं जन्तर मन्तर 2 दिन गेदारिं खानानि खाके जुदांनाय कामिमाले जोंगो उपाग्रानि इंगै गिराता पिप्राले निबागि दिल्ली भरो अभियान थांगि दङ चिनर मेमोरेन्डाम सह दंनाय जोंहरबो 3 तारिखो जों रवानारिनाय 3 तारिखो सारिखनि 3टा सारिनि 3टाव रवानारिनाय चिनि ट्रेन बगिखा 16टा बगि दङ आरो बुरि रखनि बगि आलादा आलादा दंनाय चलाबो दंनाय आरो चिनि जेबो थाखानांगौ चिनि आरो बादारघाट तो थांनाय स्टेशन एरपर आम्बासा धर्मनगर पानिसागर और 3टा स्टेशन थांनाय और 3टा स्टेशन गानाय तान हिंगे चिनि तै समयता चिनि करिखा 3 तारिख से जोंखानांगौ 3 तारिख थाका आरो 5 रेलवे सगैयानो 5 तारिख सगैगा 5 तारिख जों रेस्ट नाहानाय 6 तारिख 7 तारिख हमके जों आरो चिन दरना दंनाय जन्तर मन्तर दरना दंनाय 8 तारिख जों आरो ब्रेकफास्ट खायनाय 8 तारिख जों त्रिपुरा लामदिनाय रिलायसिनाय दिनै सारा जों आगिबो जों गोनां रग आबो आमतिरंनो जों सिलेक्ट खायतलांलायो आं ब्लक कमिटि दा डिस्ट्रिक्ट कमिटि नो खबरनाय जाहाथे अमहाय जारा गोनां रग सिलेक्ट लालासिनि जों बेलाय खेको समानो कामका ट्रेन रग 2-3 जना अमहाय के लेंलाय खांगा जों खाप बिब्रं लायो दै रग लायो मेसेज लायो अमहाय आर बायरे रग अमहाय के नो लेंलायो दिल्ली थाङि बो लेंलायो दिल्ली थाङि बो लेंलायो नाय दिल्लीनि हस्पिटाल रग मा अमहाय रग मांलायो आबनि बगनाय जों ताकलाय केयारफुल जों सतर्कमा दंनाय अमहाय जाते जों इयाखै जों सिलेक्शन लायलायदि दग दाग खाय थांलायनानै बागै हान बाक्साखै थांनानै बागैनाय जतन अमहाय के सिलेक्ट लायदि जिनि हांगाय 26 तारिख चिनि लास्ट डेट 26 तारिख नो नंनि जे डकुमेन्ट रग जमा बायदि जों तेसे साकलाय फिरनाय दङ माध्यमे बा WhatsApp माध्यमे जों सानाय बखना आं अबो नं मिडियानि बिसुंथि साकलाय रिनानि मुजुगो 26 तारिख हांगाय चिनि लास्ट डेट जों डकुमेन्ट नारखनि सेमान से ताकले तेसे जुदा पुता दिल्ली जंगल मदल खालामनाय देना जुदा अबनो बुबागानि जे ग्रेटर त्रिपुरालेण्ड ताइसे चिनि बुसाकां निर्वाचन बतंगो 2023 लास्ट फाइट नबो जों मानासि लायनाय ताइसे चिनि ग्रेटर त्रिपुरालेण्ड नि जों मेमोरेन्डाम रिनानि थांगि दङ तामनि हिमालय चिनि त्रिपुरा राज्यआव राजनैतिक अनेक संगठन दङ इनारो बीजेपी दङ कांग्रेस दङ